बे समाव स्टुडिय'आव आं चन्द्रना इस्लारि माबा मोनसे जानायनि सिमांखौ दानु नाथाय माबा मोनसे मावनायनि सिमांखौ नु दिनै क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय जनता कलेज सेरफांगुरि फरायसालिमायाव फार्स्ट सेमिस्टार आरिमु जालियानि बर' बिफाननि फरायसाफोरजों लोगोसे दिथागिरि बिथांमोनखौ लानानै मोनसे मोजांथारै हाबाफारि लादों जनता कलेज सेरफांगुरि बर' बिफाननि फोरोंगिरि डक्टर आदाराम बसुमतारिया। बे हाबाफारिखौ खुंनो मोननानै जोङो जोबोद मोजां मोनदों। बे जोंनि बर' डिपार्टमेन्टनि जोंनि फोरोंगिरिफोरनि ज' नाजानाय आरो ज' लुबैनाय थांनाय बोसोरबा सिगांनिफ्रायनो जोंनि बर' मेजरनि गथ'फोरखौ मोजाङै सोलोंथाइ होनायनि असिलाजों बिसोरखौ मोजाङै आखल दानायनि असिलाजों जोङो बिथांमोननि गार्जेनफोरखौ लाफानानै गिबि बोसोरावनो बिदि जोङो गार्जेन मिट खुंगासिनो दङ आरो बे गार्जेन मिटआव जोङो गार्जेनफोरनिफ्राय बिबुंथि लानानै आरो फरायसाफोरनि समायखिरा लानाय बायदि बिबुंथि लानायनि गेजेरजों जोङो बिसोरजों बोसोरथाम माने ज' थाजाबलायनानै मोजां सोलोंथाइ होनायजों लोगोसे मोजां आखल सोलोंनो थाखाय जोङो बिथांमोन बे गथ'फोरखौ बे लाहोनो जोङो सुजुग बा मोनसे हाबाफारि लानाय जायो। बेबायदिनो जोङो बे हाबाफारियावहाय जाफुंदों होननानै जों सानो। मानोना लेखा बिलाइखौ बोलानानै फोरोंनाय न'आनो जोंनि हाबा नङा, आखल फोरोंनायाबो जोंनि थाखाय बेखौ मोनसे हाबाफारि। मानोना जों जाबाय बर' समाजनि साफा लेखा गोरों आरो जोंनि फरायसाफ्राबो गासिबो बर' न'खरनिफ्रायनो फैजोबनाय बर' समाजनि साफा आगोमा गथ'फोर आरो बिथांमोननि गार्जेनाबो जोंनि बर' समाजनिनो अना खाना हावरिया बिमा बिफाफोर बिथांमोनहा गावसोरनि गथ'फोरखौ बोसोरथाम बेवहाय BA फरायनो हरनानै जाहाथे मोजां गथ' एबा मोजां नोगोरारि मोजां फिसा मोननांगौब्ला बिसोरबो खुसि जायो, बिसोर मोजां जायो। बेनि थाखायनो जों हाबाफारिनि गेजेरजों गथ'फोर गार्जेनफोर आरो जों फोरोंगिरिफोर आरो जोंनि गोरायुं सार जों ज' नाजालायनानै बे हाबाखौ लागासिनो दङ। बेनो जाबाय जों बिथांमोननो जोंनि गथ'फोरनो लेखा फोरोंनाय गियान होनाय जाहाथे बोसोरथामनि उनाव BA पास जालाङोबा बिसोरो साफा लेखा गोरों गथ' जानायजों लोगोसे साफा गियानि गथ' आखल गोरों गथ' जानानै फैयो। मानोना जोंनि समाजाव जों नुगासिनो दङ बेबायदि लाइमोन गथ'फ्रा गोबां सिलिंलाङो, गोबां खार'नाव आखल गाज्रि जालाङो, आखलबो गोमायो लेखाफोराबो गोमायो। जाय आखल आरो लेखाफोरा गोमानायजों बिमा बिफाफ्रा माने दुखु जानाङो, गाबनाङो आरो इयुन गोमाजायो। जाहाथे जोंनि कलेजाव फरायनाय गथ'फ्रा बिमा बिफाफ्रा जाहाथे गावसोरनि गथ'फोरखौ लानानै आखल गोमा जानायनि थाखाय गाबनाङा, लेखा रोङिनि थाखाय जाहाथे दुखु जानाङा आरो जोंनि समाजा माने बेबादि आखल गाज्रि गथ' दा मोन्थों, गासैबो आखल मोजां गथ' मोन्थों होननानै जोङो थांखि लुबैनाय दङ आरो बे लुबैनायखौ लानानै जों बे गार्जेन मिटखौ देग्लायनि 2021 मायथाइयाव BA फरायनो एडमिसन लाजेननाय जोंनि बर' अनार्सनि गथ'फोरनि बिमाफोरखौ लानानै जों बे हाबाफारिखौ लागासिनो दङ। बे दा जागासिनो दङ साफ्रोमबो गथ'आ गासैबो बिमा बिफाखौ सनमान लानाय खुलुमनाय आरो साफ्रोमबो बिमा बिफायानो गथ'फोरखौ बोर होगासिनो दङ। माबायदि रेसपन्स मोनदों गार्जेनफोरनिफ्राय? गार्जेनफोरनि रेसपन्सआ मोजां। बिथांमोनहा गावसोर गोबाङानो लेखा फरा रोङा, गावसोर गोबाङानो जाम्बा जाम्बि, सोलोंथाइनि गोनांथि सोलोंथाइनि गोथौथि बेखौ बिथांमोनहा बारा मिथिया। बेनिखायनो लेखा रोंहांनाय BA फरायनाय गथ'फोरखौ बिसोरो न'आवहाय गियान होस्लाबनो हायैयाव माने गथ'फ्रा रोखोमनि गियानखौ मोना। दा बेवहाय बेनिखायनो बिसोरो जोंखौ खावलायजोङो जे जेसे हायो एसे जोङो बे गावसोरनि गथ'फोरखौ फिसाला फिसाजोफोरखौ स्टुडेन्ट एबा फरायसा हिसाबै फोरोंनानै जाहाथे न'खरनि बियानै एबा फिसाफोर बायदिबो फोरोंहरो बेखौनो बिथांमोना खावलायदों आरो बिथांमोननि खावलायनायखौ जोङो गोसो गोथारै नाजावनानै नायनो जोङो सतबांसो लादों, समायखिरा लादों। जों बोसोरथामनि गेजेराव बिसोरखौ जोङो साफा BA पासजों लोगोसे साफा आखल मोजां गथ'फोर दानानै हरनायनि सिमां जोंहा दङ। जनता फरायसालिमाया मोनसे आथिखालावसिमबो मुंदांखा जानानै दङ। नोंथाङा गोबाव सम बे फरायसालिमायाव बर' बिफाननि गाहाय बिबानगिरि हिसाबै दङ। माखासे सम सिगांनिफ्राय बर' डिपार्टमेन्ट हिसाबै माबायदि जाफुंसारनायखौ मोनबोदों? बे जाफुंसारनाया जोंहा दंबाय थायो। गुवाहाटी इउनिभारसिटि जोंना सिगाङावहाय गुवाहाटी इउनिभारसिटिमोन, एबारसिमबो गुवाहाटी इउनिभारसिटि। जोङो गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय फारियैनो बोसोरबा जाबाय रेंक मोनबोनाया।
फार्स्ट रेंकआव जोङो बोसोरथाम मोनबाय सेकेन्ड रेंकआव जोङो बोसोरनै मोनबाय बिनि सिगाङावहाय रेंक दिहुननाय जायामोन जाय समनिफ्राय रेंक दिहुनदों गुवाहाटि इउनिभारसिटिया बे समनिफ्रायनो जोङो रेंक मोनगासिनो दङ आरो बोसोरसेबो जोङो रेंक गोमायाखै एबार खिन्थु थार्ड रेंकआव जों मोनदों थार्ड रेंक जों मोननो हाबाय बेनिफ्राय मोनसे खोथा बावा जाबाय जोंनि कलेजनिफ्राय जायफोर BA पास जादों बिसोर गोबाङै MA फरायदों आरो MA फरायखांनानै बिसोरो दिनै समाजनि साफा साफा कर्मि समाजनि साफा साफा मावथि जानानै फैदों जेरै दुलाइ क'क्राझार जिल्ला दुलाइ बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी बे जोंनिनो बर' मेजर कसुगा आनसलिक कमिटि एबसुनि आफादगिरि राथिया बसुमतारी बेबो जोंनिनो बर' मेजरनि फरायसा आरो रामफल बिल आनसलिक कमिटि एबसुनि जायफोर दैदेनगिरिफोर बेफोर गासैबो जोंनि फरायसाजोब बेनिखायनो जोंहा बेवहाय माने गोनोथो गैया जे जों गथ'फोरखौ मोजां गियान होगासिनो दङ सामाजिक गियानखौ जों होगासिनो दङ आखलनि गियानखौ होगासिनो दङ बेजों लोगोसे मोनसे दाजाबदेरबावनि जोंनावहाय बर'नि MA दङ PG कर्स दङ बे PG कर्सनिफ्राय जोङो एबार गुवाहाटि इउनिभारसिटिनिफ्राय रिजाल्टआव जोङो सेथि मासि आवगायनो हादों आरो बे मासिखौ जोंनिनो अनजालु फरायसा आलांगिनि जाय आफादाव थायो धोरोमसुला बसुमतारी बिथाङा रेंक 1 मोननो हादों आरो बेयावनो मोनसे खोथाखौ रायखांबावनो थांनाय बोसोरनि गुवाहाटि इउनिभारसिटिनि PG बा MAनि जा रिजाल्ट बेवहायबो जोङो रेंकखौ बसुमतारीया सेथि मासि आवगायनो हादों बेखौबो जोङो बिनिफ्राय BA पास खालामनो हादों आरो एसे बायदिसिना गियान दोनथ'ना जों बेखौ गुवाहाटि इउनिभारसिटियाव हरदों गुवाहाटि इउनिभारसिटिनिफ्राय PG फरायनानै रेंकखौ बसुमतारीयाबो थांनाय बोसोरावहाय रेंक 1 लानो हादों BTCआव आसाम सरकारनि नारसिननानै होनाय 4 लेंगुवेजनि माबाया माबायदि गोहोम खोख्लैदों BTC फरायसाफोरनि बे 4 लेंगुवेज फर्मुलाया बेयो गोनो गोथो गैया जोंनावहाय गोबां गोहोम खोख्लैगोन गोहोमा जाबाय गाज्रि गोहोम मोजां गोहोम खोख्लैनाय नङा बे जोंखौ गोबां माने गोनो गोथोआव खोख्लैगोन जोंखौ खैफोद लाबोगोन जोंखौ बिपद लाबोगोन मानोना जोङो दा मोननै हांखो सोलोंगासिनो दङ देबनागरि हांखो आरो रमान इंलिस मोननै हांखो आरो असमिया फरायबावनांगौबा जोङो असमिया हांखो सोलोंबावनांगौ हांखो गथ'फ्रा हांखो मोनथाम गाहाम सोलोंनानै मोनथाम गाहाम राव सोलोंबोनाया बेयो रावनिल' सोलोंथाइ होनाय जागोन गुबुन गियान मोननाय नङा गुबुन गियाना फैयो मोननैनिफ्राय बेनो जाबाय सानखान्थिनि गियान आरो बिगियाननि गियान सानखान्थि आरो बिगियाननि गियानखौ जोङो लानो नागारै रावनि बिगियानखौ लाबाय थायोब्ला बे आरो स्टुडेन्टनि थाखाय जिबन दानायावहाय सोलोंथाइ बियो जौगानाय बेनिखायनो आङो बर' डिपार्टमेन्टनि सासे बिबानगिरि जानानै सासे बर' लेखा रोंनाय जानानै आं बेखौ सिदायै हेंथा होयो 4 लेंगुवेजखौ जेरैखि जाया जों होबथानांगौ बेयो जोंनि बर' फरायसाफोरखौ आस'खान्दा खालामनायनि अनगा जेबो मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738